नंथारै खोथा बुंनाय बियो एथ' गिदिर अफराद माने खोथा बुंदों बियो बे साधारन दायनिगिरि नङा बे आरो बेनि थाखायनो मानसि गावथारबाय थैबाय आरो बेबायदि रावबो जेबो बुङाखै स्ट्रं बेखौ अफस खालामनांगौ खालामाखै खालामनाया जाहैबाय बे भटनि थाखाय बयनोबो भट नांगौ माने मालायजों गाज्रि जाबा जों भट नाय नङा जेनेबा सेक्रेटारिखौ सौफैगोन बिदिनो जय बर' हारिनि रायजो जानो नोंथांमोन नोंथांमोना नुखाबाय आङो भिडिअ क्लिप्स दहाय सिगाङावहाय होबाय दावराव देख्रेब सारनि माखासे बाइटफोरखौ आं नायजोब्बाय नुबाय आं आरो बेवहाय बिथांमोना बुंदों जुदि फुंखा बसुमतारिनो जुदि जास्टिस होआब्ला न्याय होआब्ला बिथांमोनहा बेनि सायाव स्ट्रिक्ट एक्सन लागोन इभेन बाइट' जायोब्ला बिटिसि गेटआव बिथांमोनहा जथेनानैब्लाबो उन्दुथेनानैबाबो बिथांमोना धरना कार्ज'खौसो खालामगोन थेवबो न्याय नांगोन आरो बेजों लोगोसे दानि बिटिसिनि इएम जेम्स बसुमतारि सारा रिजिगनेसन होनांगोन बिथांमोननि डिमान्डआ बेनो एक्सुवेलि आंबो सानबाय थादों जे दाखालि समफोरनिफ्राय जेरैबायदि जाथाय जाबोबाय बे जाथाय जायैनि सायावहाय आं नुदों कि ना आंसो नुफ्लाङाखै नामा बिटिसिनि चिफ हाग्रामा साराबो फंसेबो बाथ्रा बुङाखै न्याय होनांगौ ना होनाङा बिनि न'खरनि माबाया न'खरनि परियाला मा जागोन मा जाया बेखौ साना खारन मानो बियो गावनि न'खरनि आंगो नङा नालाय बिथांमोननि गोसो गोरबोआव बोरै नांनो बा बियो जेम्सनि न'खरनि नङा नालाय जुदि जेम्सनि सोरबा फिसालामोनब्ला सोरबा फिसाजोमोनब्ला सोरबा न'खरनि मानसिमोनब्ला जेम्स साराबो बेहाय बिग्रायखांगौमोन बा हाग्रामा साराबो न'खरनि सोरबा बिनि जाथि खुरमाफोर बा फिसालाफोर दा बिदि जानांनायब्ला आंनि थारनि जानांनायब्ला हयथ' बेबो बिखा गावगौमोन दिनै जायहा जादों बिथाङा दिनै बिखा गावदों जायनि न'खराव दिनै जादों बिथाङासो दिनै गोसो गाबदों खिन्थु बेनोथ' होनो हायो माबा मोनसे आरो जुदि जाथाया जुदि जाथारबायबा बिनि न'खरखौ फोथांनो थाखाय बेनोथ' माबा मोनसे ग्रेड 4नि माबा मोनसे साख्रिथ' होनो हायो पिटिसि गभर्नमेन्टआ होनो हायो बेखौ मानो होनो हाया आरो बुंदो दिनै बिटिसिनि चिफ जानानै जेनेबा हाग्रामा सारनिफ्रायथ' बिराद रायजो राजाफ्रा आसा दंना दिनै जाय बिथांमोनहा भट होनानै नोंथांमोनखौ देरहाहोहरबाय दिनै सरकाराव फैबाय बे भट होग्रा मानसिखौनो जुदि आरो फिन जुदि नोंसोरो जुदि गावथारफिनोब्ला मा आसरित बाथ्रा बेलाय बहुद साननो गोनां आरो देरहालांखांनायनि उनाव देरहायैनि सिगांबा भट समावबा खुलुमथाब एखेबारे फैसा जासिलाय माबा जासिलाय हेनथेन जासिलाय नङा होमबा बा गुलि बे गामियावनो सयबार सातबार आबार गाग्लिबाय थाबाय न्याय जासिनानै माबा मोनसे मोनगोन माबा मोनसे होगोन डेभेलप खालामगोन मागोन नाथाय दिनै सरकाराव फैनायनि उनाव बेफोरबायदि काहानिफ्रा मानो जाबोबाय थाखो सारमोन मा बर'आ बर'जों बर'नो दिनैसिमबो बुथारलायनो थैलायनो जोबाखै नामा काहानिखौ आरो फिन रिपिट खालामफिननांगोन नामा बर'आ जे बिएलटि मुभमेन्ट एबसु मुभमेन्ट एनडिबि मुभमेन्ट एबसु पिटिसि बिभिन्न धरनाव जानानै आजां गाजां 5,000 जननि बारा मानसिफ्रा दिनै पुलिस मिलिटारिजोंनो होन गावजों गावनो होन बिदा फंबायजों होन साबेसे थैबोखो सारमोन मा दिनैसिमबो जोंनि गेजेराव अब्ला बै सरासनस्रा साधारन रायजो राजाफोरा सेफटि नङा बिथांमोना खुनु भेलुलेस नङा होमबा जाय गामियाव रायजो जाग्रा सरासनस्राफोर रायजो जाग्रा बिथांमोना दिनै खुनु मोनसे बिथांमोननि लाइफआ सेफटि गैया एम्फौ एनलाफोर बायदि ना बिसोरो मालाबा गाथार जानाय मालाबा सिथेर जानाय दा बिदिसो जाबाय अब्ला माब्रै एक्सुवेलि नैबे बाथ्राखौबो सारमोना साननांगोन खारन नोंथांमोना एसेबां गिदिर साफा दैदेनगिरि लिडार बर'निनो लिडार बर' हारिखौ दैदेनग्रा बर' हारिखौ सेफटि खालामग्रा बर' हारिनि थांनाय थैनाय गासैबो अल राउन्ड नोंथांमोनानो दिनै माने सिन्था सरसा खालामनानै जे लिड खालामगासिनो दङ दा बे समाव जुदि नोंथांमोननि माखासे खुगानिफ्राय ओंखारनाय रावफ्राबो ओंखारनायनि सिगां सारमोनहा एसे साननांगोन निश्चय मा बुंब्ला मा जागोन मा जाया आरो बै न'खरावथ' इएम साराथ' गाहैनो हायोमोन ना जेम्स सारा मानो गाहैयाखै साराथ' एसेबाबो थांनो हायोमोन जाथायखौ नोङो जे बुंदोंब्लाबो नोंथ' न'सिम थांनो हायोमोन
न' दाउट जानो हागौ दिनै नोंथांमोना गोबां माखासे सर्सनि मानसिफोर थिनो जानो हागौ आं नुदों प्रहलाद आदा थांदों बिक्रम आदा थांदों बिदिनोथ' जायाना बिदिनोथ' सन्तुष्ट' मोननाय नङाना नोंथांमोना थांनांगोन दिनै जों नुदों बिजिरगोरा साराबाव फैदों बिजिरगोरा फैनायनि माबाखौ जों नुदों नाथाय नोंथांमोनहा रावबो थाङाखै मानो गोबां कुइसन सिखारो सारमोन सरासनस्रा रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि इसिबां माबा बाहायनो नाङा मुवा बेसादफोरबायदि खालामनो नाङा लाफा मैद्रुफोरबायदि खालामनो नाङा दिनै नांगौ समावल' खुलुबथाब माबा माबि जासिगोन माबा माबि होनानै माबा माबि आसनिनि मुंफ्राव बुरखायनानै बहर आदाय खालामनोसै देरहाखांनायनि उनाव बाप मारै जागोन माब्रै जागोन जुदि नोंथांमोनानो जुदि मोजां खालामोब्ला मोजां सरकार सालायोब्ला मोजां जुदि नोंथांमोनानो जुदि खालामनो हायो पाब्लिकजों थाफानो हायो पाब्लिकनि दुखु सुखुखौ बुजियो पाब्लिकनि खैदां खैफोदखौ नोंथांमोना बुजिनानै बिथांमोननि थाखाय खामानि मावो अब्ला नोंथांमोनानो 100 बोसोरब्लाबो सरकार जानो हागौथ' मानो हाया नोंथांमोनानो जुगे जुगे EMनो सोरबा माबा चिफनो जाबाय थानो हायोना हाया नामा निस्सय हायो बेखायनो सारमोन गोसोआव गाबखांदों बिराद दुखु मोनदों दिनै दावराव देख्रेबमोन बायदि बैसो बाबेननानै थानाय दिनै बिसोरो सारमोना दिनै खुथार दिनै हारिनि थाखाय नांनो ओंखारदों नांगासिनोबो दं दासिमबो जिरायनानै थायाखै दिनै बिथांमोनाबो दिनै नोंथांमोननि माबायाव सनमान गैला दिनै नोंथांमोनखौ सरकाराव लाबोनायाव दावराव देख्रेब सारमोनाबो बेसेबां कन्ट्रिबिउसन होदोंमोन बेसेबां बिहोमा होदोंमोन नोंथांमोनाबोथ' मिथिगौ रायजोजों थाफानानै सरासनस्रा सुबुंफोरजों थानानै गोबां माखासे बिथांमोनाबो खामानि मावबोदोंमोन नाथाय दिनै सरकाराव फैबाय मोजांनि बाथ्रा मोजां सालायदो रायजो राजाफोरखौबो नोंथांमोना बुजिनो सोलोंदो दा जोंनि गेजेराव मन'भाबा बेनो जों साबोसे मानसिफ्रा जों सुबुंथिनि खाथिराव सोर EM जागोन सुबुंथिनि खाथिराव सोर चिफ जागोन सुबुंथिनि खाथिराव सोर MLA जागोन सोर बर' हारिनि लिडार जागोन सोर साबसेया दिनै हिउमेनिटि ग्राउन्डआव खामानि मावगोन BTCआव सोर साबसेया दिनै हिउमेनिटि ग्राउन्डआव दिनै लिडार जागोन दिनै बाहाय रायखांदों दावराव देख्रेब सारमोना रायखांदों जे जोंनि BTCनि खायसे दैदेनगिरिफ्रा दिनै सोरबा थाइलेण्डआव बेरायहैदोंनो भियेटनामाव बेरायहैदों बहाबा नाइजेरियानो बहाबा हेनटेन बिभिन्न देशफ्राव दिनै थांनानै बेरायहैनानै लाख थाखा गारनानै फैदों इन्जय खालामहैदों नाथाय दिनै बै दुखुथिया न'खरनो खुनु मोनसे बिनि न'खर सुंथानायनि बिनि न'खरखौ फोथांनानै लानायनि खुनु मोनसे राहा लामा लायाखै बे बाथ्राखौ आं दिनै बिथांमोननि गेजेरजों स्पष्ट मिथिनो मोनबाय जे दावराव देख्रेब सारमोननि बुंनायजों दा आंबो एसे बर' सुबुं हिसाबै एसे कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै जायफोरखौ नुबाय थादों जायफोरखौ मिथिदों आंनि थौले मेलेमजों जायखौ आं मोनदांनानै आरो गोसो गोरबोजों जायखौ आं हमदांनो हादों आं बेखौनो बुंगोन BTCनि चिफ हाग्रामा सारा फुंखा बसुमतारीनि हिनजावनो ग्रेड 4 नि साख्रि होनांगोन BTCआव जायखिजाया राहायै नोंथाङा पारमानेन्टलि ग्रेड 4 नि साख्रि होदो कारन दा BTCआव बुहुद ग्रेड 4 भेकेन्सिफोर दङ मेन पावारानो गैला मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै गोबां ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सिफोर दङ थ' बिनिनो अबेबा मोनसे खथाखौहाय फुंखा बसुमतारीनि वाइफनो होनानै होदो पारमानेन्टलि खालामनानै होदो अब्ला बिथाङा दावदाब लानानैब्लाबो गावनि न'खरखौ फोथांनो हागोन गावनि फिसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होलांनो हागोन न'खर सुंथालांनो राहा लामाखौ होनो हागोन बे आंनिफ्राय दुंब्रुद खावलायनाय थाबाय सारमोन BTCआव आं लुबैयाखि नांलाय खमलाय आं लुबैयो गोजोन सान्थि इन्जयमेन्ट हरना गुरनाबाबो गोसोबायदि जों बेरायनो हायो वाट हमलेट जों जेरावखि बेरायजानो जों बेरायनो हायो बेफोरबायदि थासारिखौ जों सोरजिनांगोन BTCआव गोदोसोमोन जेब्ला BLT जेब्ला एबसु जेब्ला PTC जेब्ला NDP बे समावसो हरना गुना सान हाबबानो गिख्रंनाय बेबायदि थासारि जायोमोन नाथाय बे टटेलि दा गैला आरो जों बेखौ फोजोबथारनांगोन जुदि जों जौगानो लुगैदोंब्ला जों डेभेलप जानो लुगैदोंब्ला BTCखौ जों टटेलि बेबायदि थासारिखौ जोङो मा खालामनांगोन जों गैया खालामनांगोन आरो डिपार्टमेन्टफ्राबो जायफोर जेनेबा फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो बुंबाय आं
बिथांमोनाबो जुदि मानसिखौ हमबायबा गावनि असे बिदा सान गावनि असे फंबाय सान गावनि असे फिसा सान मानसिखौ हमबाय जेल दं बिसार खालामनो थाखाय बिसार दं नाथाय बिथांमोना आयेनखौ मानो आखायाव लाखो बिथांमोना गावसोरनो आयेनखौ आखायाव लादों आरो जाय बिथाङा कालप्रिट जाय गावग्रा आं बेखौ होनना बुंदों बिथांनि सायाव इनिस्टेट लानांगोन डिपार्टमेन्टआबो दोनखोमानो मोननाय नङा सोर मानो बिदि बिनो सोर फाव होदों गावनो थाखाय गावलायदोंबा डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै गरबेसे गुलिया गलांखो बेसेबां गावलायनाय जाखो बेसेबां गुलि गावलायनाय जाथारखो बेनिबो हिसाब होनांगोनथ' आरो आंथ' बुंखायो जाय मानसिया नंखायखौनो नंगौ होननानै फाप होनानै हो गावथाराखै जुदि गावलायदों होननानै जाय मानसिया बेखौ गावथारदोंना बेनि न'खराव मोजां जाखाया आं स्पष्ट बुंबाय फेक जुदि थगायनानै जुदि बुंदोंब्ला इसोराबो नायगोनथ' इसोरा नायगोन नोंनि न'खरखौबो थालाखा नंखायखौ जुदि दिनै गावलायदों होननानै जुदि बुंदोंब्ला इसोराबो नायगोन दै इसोरखौ थगायनो हाया दिनै जुदि बेखौ इलिगेलि एकदम डाइरेक्ट सुट खालामदोंबा जाय सुट खालामदों बे मानसिनि न'खराबो सान्थि जाखाया नायबानो थाबाय नालाय आं बेखौनो बुंबाय आरो जोबनायाव आं हाग्रामा सार आरो जेएम सारखौ बुंबाय जेएम साराबो जुदि हायाबा रेजिगनेसन होबानो जाबाय नो प्रब्लेम नोंथाङा गुबुन डिपार्टमेन्टखौ ला गुबुन डिपार्टमेन्टखौ लादो आङो बेखौ सामलायनो हाला नोंथाङा रेजिगनेसन होबानो जाबाय आरो हाग्रामा साराबो बिदिनो इनिसियेटिभ लायो बिदिसिनि जौगानाय डेभेलपमेन्ट गासिबो जोंनो खुनु सुबुङा थैनो गोनां जाया बेनि सायाव प्लिज